Hello everyone, good morning बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबो बरायफिननाय थाबाय दिनै आं नोंथांमोनजों जा शेयार खालामनो गोनां बेखौनो आं शेयार खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलाव गोदानै नायगिरि नोंथांमोनाबो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां जाहाथे आंनि गोदान भिडिअस नोंथांमोननिसिम सौहैयो अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोनजों एसे शेयार खालामनांगौ गोनां दङ बेयो आंनि गोनां खामानि थ' आङो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामगोन खामानिया चारिय'फालि खामानि जानानै दङ लोगोफोरनै बिराद खामानि जानानै दङ दुमथाम जेरैबो लेथेर फेथेर आरोना लोगोफोर जेरैथिंबो लेथेर फेथेर माने दाबो जोबाखै आरोना खामानिया ओमफ्राय आंना सारासो थांलायलायनोसै आरोना सुटि बारायनायनि खोथामोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा मोना सुटिखौ मोननाय नङाथ' आं बिराद दुखु आरो लोगोफोर मानो होनब्ला न'आबो कमप्लिट जालांनाय नंला बेखिनि टाइमाव हास्लाबिखायनो सुटि बारायनो सानदोंमोन ओमफ्राय दा जा सानदों बियो गैया आरोना लोगोफोर जोंनि थाखाय दुखुनांथाव खामानिया आद्रा जासिगोन माने बिथांनि थाखाय आरो बिथाङा नायबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय जोंथ' हिनजाव मानसि बांद्राय नलेज गैया ओरै नांगौ होननानै बुङोब्ला लायनानै होफैनाय मानाय बहुद दिगदार जायो आरोना हिनजावफोरनि थाखाय ओमफ्राय नायनोसै बिथांनि डिउटिखौनो आंनो मावनांसिगोन उफाय गैया थ' लेट जाबाय दा आङो नोंथांमोनजों मा शेयार खालामनो लादों बेखौनो आङो खालामसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो ओमफ्राय नै बेरेफुंजानि आरोना बिथाङाबो माने कारेन्टनि जगार खालामगासिनो दङ कारेन्टनि खामानिखौ एसे मोजाङै मावखाथारनोसै होननानै आरो माने जेराव दोनगोन बेयाव खालामथारनोसै होननानैहाय माने बाहेरायावनो दोनथ'नाय जादोंमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय दा बिथाङा मावगासिनो दङ नै ओमफ्राय फिसाजोआथ' सिखारखायाखै लोगोफोर माने फोजाथ'खायाखै बेखौ दा जोङो जेसे हागौ एसे मावनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय फिसालायाबो रेडि जाबाय नै स्कुलाव थांनो दिनै सेटारडे बिसना दङ आरोना फिसाजोना गैया सान्दुङालाय दिनै दंनाया बारबो दङ लोगोसे मैया सुनाय जि जोमफोरा नै फुङावनो रोगांनानै होखाजोब्बाय आरोना आङो उफाय गैला ओरैनो थोन थांथानबाबो लामलाबायसै आरोना आङो खामानिया आंना नैबेनो लोगोफोर बिराद खिलिजोबनानै दंसै नै आंना फुला खिलिजोब्बाय नै ओमफ्राय दा आङो बेथ' बोराय जाजोब्बाय नालाय बोरायलांजोब्बाय नै गासिबो बिबारा गैला आरो आङो बेखौनो काटिं खालामनोसै लोगोफोर नै बेबायदि एरजोब्बाय आरामनो नै बेबो गोदानसो आरोना देरलायबाय बेयावथ' जि नै थुबजा जाजोबथारबाय नै लोगोफोर अन्थाव बाथावनो ओमफ्राय बेखौनो आङो माने जगार खालामनानै दोनसै आरोना लोगोफोर गासिबो फुरा माने थाबावनो बिदि खिलिजोबखाबाय ओमफ्राय एसे जोथोन लानोसै आङो हासार होनानै आरोना लकेल हासार होनानै दोनफिनसै हाखौ फुरुंनानैहाय नै बेबो देरफिनजोबलायबाय लोगोफोर नै माथो देरजोबथारबायानोलाय दा आङो बेखौनो काटिं खालामसै बेनो आरोना आंना खामानिया एरबाय नैबे गदाय गफाय माने बारनानै दं आरो नै बगाइनभिलिया ओमफ्राय दासो नैयावनो काटिं खालामसै आङो बेबो गायबा थांबावोसो आरोना नै खिलिनो नागिरदों आरो बबेयाव काटिं खालामबावगोन आं नैबेयावनो काटिं खालामसै गासिबो खिलिनो नागिरदों गायबानो थांफिनसिगोन आरोना बेबो नै बेवहाय दाउ जादों ओंखायनो आङो एसे मोजाङै जोथोन लानांसिगोन आरोना दाउआ गाखोनानै जादों नैबे दाउस्रि आथिं गुफुर बेखौबो हास'नोसै आङो एसे रोदोमनानै थानायनि हास'बाय दे आं मिस्ट्रिफोर फैनायनि सिगां मावनानै लाखानोसै लोगोफोरनि नङाबा दा हुलुस थुलुस जालायगोन आरो बेखौ आङो बेयाव हास'नोसै नामा गन थुबथाना होदोंमोन आङो बोरायलांजोब्बाय माथो दाउस्रि आथिङालाय आंनालाय बेनो आराम रोदोमफिनसिगोन आरोना दाउस्रि आथिङाबो रोदा थाबानो जोलैया थाबाय थाखायो आं बबाव हास'बावनांगौथाय बेखौ बेयाव हास'नो ना बेयाव हास'नो आं बेयावनो हास'नोसै मोनसे जायगायाव थुनानै दोनसै आरोना आं बेखौ हायावहाय बेखौबो बेयावनो हास'नांसिगोन आं गुदियाव ओमफ्राय नै एबार बिनि फाला बेबो रोदोमबाय हास'नोसै आंखौनो मोजां रोदोमदों
जि मोजां रोदोमबायमोन नै दानिया बिनि फाला फुरा हास्रांजोब्बाय नै लोगोफोर आङो लान्थ' जाजोब्बाय आरोना नै बेल'मोन आरोना आंना बेनिफ्रायनो आङो गायस्लायनानै बेखिनि एरहोनायमोन लोगोफोर बेखौ गायनानै होगोन आं ओरैनो गारा आरोना थाङा गायनानै होनोसै बेसेबां मोनबाय नै लोगोफोर बेसेबां हास'नानै आरोना हास'नानै बेसेबां मोनबाय ओमफ्राय बेखौ आङो गायनानै दोननोसै लोगोफोर दा आङो बेखौ गायनानै दोनसै मोनसे जायगायाव माने आंनि जामाइजो बिथांमोनाहाय देनां लांगोननो बेखौनो आङो जोथोन लानानै दोननोसै आरोना गायनानै दोनसै थ' काटिं खालामदों बेकाराव गारा अब्लाबो आङो गायनानै दोनगोन आरोना लोगोफोर बेनो आंनि खामानिमोन लोगोफोर दा आं गायना दोनसै दे बबेयाव गायना दोननो जायगायाथ' गैया खिन्थु जायगा नागिरनांसिगोन आरोना लोगोफोर गोलैलायलांबायसो र' ओमफ्राय लोगोफोर आं न'आव हाबनायजों मिस्ट्रिफोर फैनायजों आरोना खाटां सुरु जाबायानो ओमफ्राय आं बेखौहाय फोसाबगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था जामाइजो नोंथांमोननि थाखाय नै आङो फुल गायनानै दोननो नागिरदों नै लोगोफोर बेखौथ' दैज्लाङावसो गायसिगोन नालाय लोगोफोर ओमफ्राय आंहा एकदम एडभान्स गायनानै दोनखानोसै आरोना नै जोथोन लाबानो थांखायो नालाय लोगोफोर माने आङो बोरायनायखाय माने थानो हाला आरोना बिदि फोसाबनानै दोननो लुबैदों ओमफ्राय थाङा नायनोसै आरोना ओमफ्राय बे जुदि थाङाबाबो मोनखागोन नोंथांमोना सिन्था खालामनाङा नैबे बिराद मोजां खिलिबायमोन नैबेयाव खिलिदेरबायमोन आरोना फेंखा बोथोरा गुसु बार बारदों राखेब गोरा आरोना बिफाङा नै आराम मोनसे जायगायावहाय हासार गोनां जायगायाव थुनानै दोनगोन आरो आं बेखौबा देनां बायनांगौबाबा थाब मोनसेयावनो 35-45 ना मानो बायलाबाय थाबावनो नै दाउआ बेबायदि जायो आरोना लोगोफोर नै बे दाउनि थाखाय बिराद जारला दाउ थाबाथाय गायनाय बुस्थुफ्रानो थानो नागिरखाया आरोना आयौ फिसाया नैबे बारनो नागिरदोंमोन गदाय गफायनो जेबो नंला बेबो जि मोजां खिलिदेरजोब्बायमोन नै माथो खालामबावना बरिया जायफोरनो नैबे फुलखौ नांगौ आंनाव मोनगोन लोगोफोर आंनाव हाबफैनानै लानानै थांनो हागोन आरोना फाइनालि कमप्लिट जाबाय दा आङो बेखौनो गायनानै दोनसै लोगोफोर जामाइजो नोंथांमोना थारैनो सिन्था खालामनाङा आरोना लोगोफोर नै नोंसिनि थाखाय आङो रेडि खालामनो लादों जाबाय आंना खामानिया मुथासे गोग्गोम जाखाबाय नै लोगोफोर बेनिफ्राय बेसे जे फुलफां जागोन ना ओमफ्राय गायनानै दोननि आं गिबियावनो नैबेखौ गायग्रोनोसै आं लोगोफोर थां दे सना माइनाव थां सेकेन्डआव बेखौ गायनोसै आं बोरैबा राखेब दे गोरा बिफाङाहाय बिदि थुनानै होनोसै आं लोगोफोर गोराखा हायाबो गुरैखा नालाय सिन्था गैया देनां बेखौनो फुयै हरगोन आं जामाइजोमोननो थांबा गोथाव गोदै इलाइसिनि साहा फुदुंनानै होबानो जाबाय आरो लोगोफोर सिन्था खालामनाङा एकदम रेडि खालामनानै दोनखाबाय आं नोंसिनि थाखाय जायगा गैया नालाय बेखौनो बेयावनो खोब खालामनानै दोनसै आङो ओमफ्राय देनां फुनोसै आरो जाथाङा एसे रोजायैनो गायना होनोसै आङो
एसे गुसु बार बारदोंब्रा दिनैलाय थांनांगोनहाय थांनांगोन बिबारखौ हास'लायासै आङो आयौ आथिं नायनोसै नै बरिया गायबाय आं एसे जोथोन लानांगौ नायनांगौफोरखौ नायनोसै आं लोगोफोर बे दाउ दंना दाउखौ दाउ एरनो हायि जायगायावसो दोनखागोन बायथों जाथां लोगोफोर ओमफ्राय बे हाबगोन ना बेयो नै जा थांनोसै जा थैथोंसै आं हले थुबाय दाथ' जाथ'बाय गानानो मोनलाय लाङो जायगायानो गैला नै जाबाय गायनानै दोनबाय आं फुराके थोन आरोना बे टाब मोनसेयावनो गायनानै दोनबाय गारायनोसै मुथासे सिथुमगासे गोथावसिन जायोना जाया सा नांफिनथारगौ आरो नांथारगौ उफाय गैला फुदुंहैनोसै आं फुदुंहैनोसै आं गाइखेर दंबावो दे कारेन्ट फाहामदों हिनजावा मानो साहा होआ जानो लोगोफोर साहाखौ दहाय फुङावनो लोंखांखाबाय आरोना ओमफ्राय दा माने ओरैबायदि टाइमाव साहा लोंदों दहायो न'आव दै सारबाय थादों आरोना न'आव दै सारबाय थादों ओमफ्राय ओरैनो दै सारहोलां लोंहोलां खालामदों नालाय थ' लोंनाय बायदि मोनासै जाहैदों आरोखि ओमफ्राय आरोबाव नेक्स्ट साहा बिदों आरोना लोगोफोर जेबो नङा गाइखेरा दंखायो आं फुदुंनानै होगोन आरोना आरो बेबो गाव गावनि भगबाननि थाखायसो नङा होमबा लोगोफोर अब्ला माखौथो बानो आं बाखाया जेबो नङा बेफोरलाय गोरा खामानि नङाना ओमफ्राय आं साहा फुदुंनानै लानोसै आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय आंनि मेन खामानिया मा बेनोमोन आरोना आंना मेन खामानिया थ' आङो काटिं खालामबाय ओमफ्राय गायनायनि जगार खालामबाय आं गायबाय गायनानै दोनबाय आरोना जामायजोमोननि थाखाय होनदां जामायजोमोननि थाखाय भिडिअखौ नायदोंब्ला थारैनो नोंथांमोना मोनलांगोन आरोना आं नाम मेनसन खालामलायबाय थाला थ' नोंथांमोना मोनथिखासिगौ गाव गावनो बैलाय आङो थाबावनो गायनानै दोनखाबाय लोगोफोर आङो दा साहा फुदुंसै ओमफ्राय भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय ओमफ्राय आंना सारा बारा भिडिअ फैनो नागिरा देनां बोरायबा फैया बे ओंखायनो आङो दा दोनथ'थारबाय थेवबो एसे नोंथांमोननो खिन्थाबाय आं कारेन्ट फाहामनायखौ मिथिबाय बाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो